बर' इनभेस्टर चेनेलाव वेलकाम खालामो बयखौबो। बिदिब्ला दिनैनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'आव माबायदि रिटार्न होदों बेनि डासबर्डखौ आं देखायनोसैलाय। हाई रिटार्न दिनैनि पर्टफलिय'आ वान डे रिटार्नसो जोबोद मोजां पारफरमेन्स। नाय कन्ट्रल धैर्यनि गेजेरजोंसो जोङो साक्सेसफुल जानो हायो। बेखायनो बेबायदि सम सम गोबां इन्टारेस्टनि रिटार्नबो नुनो मोनगोन आरो सम सम गाबथावथाव इन्टारेस्टबो माने लसबो जानाय नुनो मोनगोन। बेखायनो लं टार्म जेब्ला नोङो लं टार्म बे मार्केटाव इनभेस्ट खालामबाय थागोन अब्लानिया गिदिर एमाउन्ट खालामनो हागोन। बेबायदि सानसेयावनो जुदि नंखाय बिखिनि इनभेस्टनि रिटार्नानो वान डे रिटार्नानो जुदि 1155 बेबायदि रिटार्न होयोब्ला अब्ला सानसे समाव नोङो केलकुलेट खालामहरदो जे नोंनि जितु केपिटेला 10 लाखसो जुदि नोङो नोंनि इनभेस्टेड एमाउन्ट जुदि नोङो बानायनो हायोब्ला अब्ला बेनि रिटार्ना सानसेयावनो बेसेबां जागोन। जुदि 1.15 रिटार्न 1.15 करै जुदि पार्सेन्टेज रिटार्न मोनोब्ला नोंनि जुदि इनभेस्टेड एमाउन्टआ 10 लाख जुदि इनभेस्ट जायोब्ला सानसे समाव 1.15 बेबायदि डे रिटार्न जुदि नोङो मोनोब्ला अब्ला नोङो केलकुलेट खालामब्लानो मोनबाय जे 10 लाखनि 1.15%आ बेसेबां जायो। बेखौ आं केलकुलेट खालामनि दिनैनो नायनि माबायदि, अब्लानिया केलकुलेट खालामबानो ओंखारगोन। 10 लाख 2 3 4 10 लाख 10 लाखनि रिटार्न 1.15 बेसेबां ओंखारखो 11,500 11,500 बेबायदि सानसेयावनो रिटार्न मोननायनि चान्स दङ। बेखायनो जों मार्केटाव गोबाव सम जोङो नेनानै थानांगोन बेखिनि प्रफिट नुनो थाखाय। वान डे रिटार्नावनो बेबायदि प्रफिट नुनो थाखाय जोङो कन्ट्रल खालामनानै थानांगोन गावखौनो गाव। अब्लासो जोङो जोंनि फिउचारनि जितु इनभेस्टनि जितु जोंनि गिदिर एमाउन्ट बानायनाय बेबायदि जोङो फाइनाल गलखौ मोनहैनो हागोन। दा अब्ला जोङो सानसेनि गेजेरावनो 11,500 जोङो रिटार्न जागौमोन जुदि 10 लाख जोंनि केपिटेल इनभेस्टेड जायोमोनब्ला। 10 लाख केपिटेल जुदि इनभेस्टेड जानायमोनब्ला जोंनि रिटार्ना सानसेयावनो 11,500 जागौमोन। बेबायदिनो लं टार्म मोनसे गल लानानैसो जोङो सानफ्रोमबो मान्थलि बेसिसै जोङो 1,000 हायो बा 2,000 हायो। बेबायदिनो जोङो मान्थलि जोङो इनभेस्ट खालामनो बयबो जोङो सोलोंनांगोन। बे मोनसे हेबिट जायोब्लानो जोङो मान्थलि जितु इनभेस्ट खालामनाय बेखौ जों मोनसे इजि प्रसेस होननानै जोङो फोथायगोन। जों इजि प्रसेस होननानै साननानै लानो हागोन जे बे मान्थलि 2,000 5,000 बेबायदि इनभेस्ट खालामनायखौ नोङो इजि होननानै उनावहाय जेबो मोननाय नङा। बेखिनिखौ नोङो मान्थलि मोनसे जोंनि इनभेस्ट होननानै जोङो बयबो बुजिनानै जोङो मान्थलि फैसाखौ बेबायदि इनभेस्ट खालामनो हानाय मोनसे गोहोआ फैगोन। अब्ला स्टार्टिङाव नोङो एसेबां दोनलायनो गोनां गैया, 1,000निफ्राय स्टार्ट खालामनो हायो। बे हिसाबै जों उनावहाय नोंनि जितु इनकामनि सायावसो बारायनानै बेखौ बे 1,000खौनो प्लास 2,000 5,000 बेबायदि एमाउन्ट चेन्ज खालामनो हायो, मडिफाइ खालामनो हायो। बिदिब्ला दिनैनि पर्टफलिय'आ इन्टारेस्टिं जादों। आङो कारेन्ट इनभेस्टेड रिटार्न आरो डे रिटार्नाव नायबाय। डे रिटार्नाव जाबाय कानारा रब'क' 273 होदों, SBI कन्ट्राया 321 होदों, SBI मेगनामा 269 होदों, निपन इन्डिया लार्ज केपआ 123 रिटार्न होदों, निपन इन्डिया स्मल केपआ 70 रिटार्न होदों, बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआ 35 रिटार्न होदों, टाटा स्मल केपआ मात्र 11 थाखा होदों। बेनिफ्राय मा दंबावो, मोनथाम दंबावो। भारत बारिगा 25 होदों, SBIआ 13 होदों, फान्डआ 11 थाखा होदों। टटेलि
टटेलि दिनैनि मार्केटआ दिनैनि जितु रिटार्नआ प्रफिटआनो गोजा नाय जुदि सानसेयावनो गासैबो स्टक्सआ एखे मुभमेन्ट जुदि गोजौ फारसे थांबाय थायो अब्लानिया मा जायो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआवनो प्रफिट जानायनि चान्स थायो ओंखायनो दिनै 11,155 बेबायदि हाई रिटार्न मोनदों बेबायदि चान्स दङ आरो बेखायनो मोनसेल' मिउचुवेल फान्डआव दोननाङा मोनसेल' मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला मा जायो मालाब्ला लस नुयोब्ला माने हेभि लस नुनो हागौ बेखायनो जोङो डाइभारसिफाइ बा राननानै दोननो हानांगौ अब्लानिया बबेबा मोननै मोनथामसोआ जुदि रेट लस देखायोब्लाबो मा जायो मोनसेयानो नोंनि लसखौ कभार खालामनानै प्रफिटबाबो नुहोथारगोन आरो बेबायदि ओंखायनो जोङो आइडिया लानानै मोनथाम मोनब्रै मिउचुवेल फान्ड सेलेक्ट खालामनानै जोङो एनालाइज खालामनानै मान्थलि इनभेस्ट खालामनो हायो बेबायदि अब्लानिया जोङो मोनफ्रोमावबो इनकाम खालामनो हागोन नाय बिदिब्ला मिउचुवेल फान्डआव फैसाखौ जोङो लं टार्म दोनोब्ला बेसेबां जाहैयो 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर 25 बोसोर जेसेबां बोसोर दोनोब्ला बेसेबां बोसोर दोनो बे बोसोरसिम बेसेबां फैसा जों बानायहैनो हागोन बेखौ केलकुलेट खालामनायनि मोनसे प्रसेसखौ आं खोन्थानि केलकुलेटखौ मिउचुवेल फान्डनि प्रफिट लस बबे लं टार्माव बेसेबां एमाउन्ट बेसेबां फैसा जोङो जाहैयो जोंनि फैसाया बेसेबां दोनोब्ला बेसेबां जाहैयो बेनि केलकुलेट खालामनायनि प्रसेसखौ आं खोन्थानि बे दा जोङो बेनि थाखाय क्रमआव थांनांगोन क्रम ब्राउजाराव आं सेलेक्ट खालामबाय SIP केलकुलेटर आं बेखौ क्लिक खालामबाय बेवहाय थांदो SIP केलकुलेटराव थांनानै आं मोनसे SBI केलकुलेटरनि नैबे मोनसे अपसनाव आङो क्लिक खालामना होनि जोङो बेसेबां बोसोर फैसा इनभेस्ट खालामोब्ला बेसेबां फैसा जों दोनथुमनो हायो आरो बेसेबां प्रफिट जाहैयो बिनि आं केलकुलेसनखौ केलकुलेटरावहाय देखायनोसै फ्राय मिउचुवेल फान्डआनो 15%आ माने 15%नि सिङाव एसेबां मिउचुवेल फान्ड बिदि गैयानो फ्राय 15%नि एबभाव गोजा 15%नि गोजौआवहाय बांसिन मिउचुवेल फान्डआनो जोङो सेलेक्सन खालामनानै दोननो रोङोब्ला मोनो फ्राय जोङो 15% खरि जोङो मिउचुवेल फान्डनि रिटार्नखौ जोङो केलकुलेट खालामनो हायो बिदिब्ला आं 15% खरि केलकुलेट खालामनानै देखायनि बेसेबां रिटार्न मोनहैयो जोङो SIP आव क्लिक खालामबाय SIP आव क्लिक खालामोब्ला जोङो मान्थलि बेसेबां दोनगोन नोङो बिनि मोनसे केलकुलेट खालामनो हायो मान्थलि नोङो जेनेबा हाथाराबाबो 1000 खरि दोनबाय मान्थलि 1000 खरि दोनोब्ला नोंनि एक्सपेक्टेड रिटार्नआ 15% खरि हमोब्ला 15% खरि हमोब्ला टाइम पिरियडखौ लाबाय 10 बोसोरसिम नोङो जेनेबा इनभेस्ट खालामै 10 बोसोरसिम खालामबाय 15% खरि जुदि मोनोब्ला नोंनि टटेल इनभेस्टेड एमाउन्टआ जाहैबाय बेसेबां जायो टटेल इनभेस्टेड एमाउन्टआ नोंनिया 1,20,000 जायो 1,20,000 जायोब्ला नोंनि रिटार्नआ बे इनभेस्टेडनिफ्राय मोननाय जितु 15% खरि हमनाय बे रिटार्नआ 1,58,657 बेबायदि माने इनभेस्टेड एमाउन्टनिफ्रायसो बांसिन रिटार्न मोननाय बेबायदि जाहैनाय 15% खरिबाबो टटेल भेलुआ गासै नोंनि इनभेस्टेड आरो प्लास प्रफिट रिटार्न बेजों प्लास खालामोब्ला 2,70,657 बेबायदि जाहैयो नोंनि फैसाया नाथाय बेखौ लं प्रसेसआव आरो लांबावोब्ला बे एमाउन्टआ कम्पाउन्डिं जाबावगोन नोंनि एमाउन्टआ कम्पाउन्डिंनि पावारखौ नायदो नोङो माबायदि 10 बोसोर दोनोब्ला जोङो बेखिनि जायो नाथाय कम्पाउन्डिंनि मा होनो जादुखौ नायदो नोङो 1000 खरि दोननाय सासे सुबुङाबो सानसे समाव माबायदि फैसा बानायहैनो हायो नाय आं केलकुलेट खालामनानै होबावनोसै 15% खरिनो हमबाय जोङो 5 इयार्स बारायना होबावदो जोङो 5 इयार्स बारायना होनाय लोगो लोगो नाय 1,80,000 इनभेस्टेड देखायदों बेनिफ्राय रिटार्नआ बेसेबां जाहैखो नाय 1,80,000नि बेसेबां गुन जाहैखो डाबल जाहैबाय 4,96,000 मथा मथि 5 लाखनि खाथियाव दंहैयो नोंनि प्रफिटआ
अब्ला टटेल भेलुआ 6,76,000 कम्पाउन्डिंनि जादुखौ नोङो बेयावनो नुगोन केलकुलेट खालामनानै नायबोदो नोङो हेबिट जालाङोब्ला बे 1,000आ जेबो नङा बेखौ नोङो मेगन मिसिबनानै नोंनि एकाउन्टनिफ्राय माने डिडाक्सन खालामनानै इनभेस्ट खालामबाय थानो हायो कुनु नायालासेनो गारना दोनोब्लाबो टेनसन गैयै बायदि मोनगोन नों बै समसिम नेनो हायोब्ला माने बेल'सो नोंनियाव धैर्य थानांगोन नायदो नोङो 5 इयार्स बारायबावना होयोब्ला बेसेबां रिटार्न मोनगोन नोङो आं बेवहाय 5 इयार्स बारायबावना होनोसै 7 8 9 20 इयार्स दोनोब्ला 1,000 करि दोनोब्ला 15% रिटार्न करि 20 बोसोराव बेसेबां एमाउन्ट जायो नाय 15 लाख फैसा जायो गासै नोङो 2,40,000 आखाइनिफ्राय जमा जायो मोनो नोङो 12,75,000 बेसेबां रिटार्न नाय 1,000आनो बेसेबां पावार दङ कम्पाउन्डिं जानानै 15 लाख फैसा 20 बोसोराव नोङो इनकाम खालामहैनो हायो बे जाबाय कम्पाउन्डिं नायबावनो नामा 1,000आनो सानसे समाव बेसेबां जाहैगोन 5 इयार्स बारायना होयोब्लानो कम्पाउन्डिंआ ओरैबायदि बोलो जायो बेसेबां गुन जायो फैसाया नाय 32 लाख 1,000 इनभेस्टेड 3 लाख 25 बोसोराव 3 लाख इनभेस्ट जायो नोंनि आखाइनिफ्राय बेनिफ्राय नोंनो होयो 29,84,000 रिटार्न नाय बेसेबां गिदिर एमाउन्ट बेयो 3 लाख फैसायानो कम्पाउन्डिं इन्टारेस्ट जायै 29 लाख जानानै टटेलि 32,84,000 सानसे समाव नों बेबायदि रां जमा नुहैयो नोंनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'आव बेबायदि नुहैगोन बेल' नङा ओरैबायदि नोंनि लाइफनि जिथु इनकामनि प्रसेस बेखौ ओरैबायदि चेन्जिं खालामनो हागोन नोङो इनभेस्टमेन्टनि भेलुखौ नोङो बुजिना मोनहैगोन जे 5 इयार्स जुदि नोङो इनक्रिज खालामदेरना होबावोबानो नाय 30 इयार्ससिम फैसा नोङो रां जमा दोनथुमनो सेस्था खालामै दोननायावनो 3,60,000 अनलि इनभेस्टेड जायो 66 लाख रिटार्न अब्ला टटेलि 70 लाख प्रफिट प्लास इनभेस्टेड 70 लाख टटेल एमाउन्ट बानायहैनो हायो गिदिर लं टार्म ओंखायनो लं टार्म होनदों लं टार्म इनभेस्टमेन्ट बेखायनो धैर्य नांगौ बेयावहाय मिउचुवेल फान्डआव जोङो बेनि गेजेरावनो प्रफिट लसबो नुलांबाय थागोन लसनि गेजेरावनो इनभेस्ट खालामदेरबाय था नाथाय कम्पानिनि स्टक्सनि रेलिफ्रा अराय सम गोजौ फारसे दावखोलांनायावनो सानसे समाव नों बेबायदि एमाउन्ट नुहैगोन नाय नोङो 1,000 इनभेस्टजोंनो नों सानसे समाव 1 कौटि फैसा बानायहैनो हायो सिम्पोल एसे बारायदेरना होबानो 1 कौटि फैसा जाहैथारसिगोन नोंनिया ना 1 कौटि जाहैबाय 33 बोसोर जुदि इनभेस्ट खालामोब्लानो 15% करि 1 कौटि पर्टफलिय' जाहैयो नोंनि मिउचुवेल फान्डआव मात्र 3,96,000ल' इनभेस्ट जायो नोंनि आखाइनिफ्राय फैसाया नाथाय 1 कौटि 6 लाख रिटार्न मोनहैयो नोङो नाय पावार अफ कम्पाउन्डिं होनो माखौथो होनो 1,000 जुदि इनभेस्ट मान्थलि SIP दोनलांबाय थायोब्लानो नोङो सानसे समाव 1 कौटि जाहैयो 33 इयार्स दोनोब्लानो नाथाय सम लानानै पार्सेन्टेजआ बुरजाबो होयो सम लाना पार्सेन्टेजआ बुरजा होयोब्ला सम लानानै 18% 20% लागै थाङो 20% जुदि नोङो नोंनि पर्टफलिय'आव रिटार्न नुफ्लांबायोबा नोंनि केपिटेला बेसेबां जाहैगोन नाय 20% बानायना होबाय आं नाय जादु कम्पाउन्डिं जादु नाय 4 crore 3,96,000 4 लाखनिसिमल' इनभेस्ट जाफ्रामो नाथाय नोंनि फैसाया नोंनि राङा बेसेबां जाहैगोन 4 crore 4 कौटि फैसा 4 crore 20 लाख बेबायदि रिटार्न मोनहैयो गासै 4 crore 24 लाख केपिटेल बिग एमाउन्ट अनलि 1,000 SIP बिग एमाउन्ट जादुआ नाय 20%बो सम लानानै होयो अब्लानिया नों बेसेबां इन्टारेस्ट जाहैगोन बे थिंकिंखौनो लानानै जोङो SIP खालामनो स्टार्ट खालामनो जुजिनो हायो नाथाय साक्सेस जाजोबनाया एसेबां सहस नङा 100आव 1.5% बा 1% 2% मानसियासो बेयाव साक्सेस जानो हागोन दा बे खामानिखौ जोङो जुजिनो आवगायनांगोन हायो हाया नायनि आंबो नाथाय जों बयबो गिदिर खोथा बुंनानैलाय मा जानो नोंसोरनो दिनै आं खोन्थादों नाथाय आंबो साक्सेस जाहैनो हानायनि लामाखौ
आंबो लानो हाया जानो हागौ बे जाबाय जोङो फिउचारनि खोथा अके बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लाइक साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट नटिफिकेसननि थाखाय नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला एगेन बुंबावो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामदो थेंक इउ एभ्रिवान फर टुडे